खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ गेदेमा थुनलाइगिरि हमेन बरग'हाइनि रुंसारि जानायाव बर' रायग्रा जथुमा दुखु फोरमायदों। बिटिआरनि दरब्रै जिल्लाखौ लाफाना आसामनि माखासे जिल्लायाव एसपिनि सोलाय सोल'। आलफा उदाङा दावहा दोनथ'बाय। बाक्सा जिल्लायाव 24 घन्टानि गेजेराव कभिड-19 जों साथामनि जिउ खहा, सा 788 सुबुङा कर'नाजों गाग्लोबजादों। गेदेमा दैदेनगिरि देबेन कछारिया बे बुहुमाव गैलिया। दिग्बयआव ग्रेनेड बेरफ्रुनायाव जिउ गोमानाया सुबुंनि नखरनो 5 लाख रां अनसुंथाइ फोसावबाय। इजराइल आरो फिलिस्तिननि हामासनि गेजेराव दावहानि थासारिखौ नोजोर होनानै OICआ सांग्रां जादों। सोनाब बेंगलाव 16 मेनिफ्राय 30 मेसिम लकडाउन फोसावबाय। चाइनिज स्पेसक्राफ्टआ मंगल ग्रहनि बिखुङाव साक्सेसफुलियै बाहायनो हाबाय। पुलिसआ दासिमबो अलिम्पियान सुशील कुमारनि थंखौ मोनाखै। अमिताभ बच्चनआ पलेन्डनिफ्राय 50 अक्सिजेन कनसेन्ट्रेटर लाबोदों। सलमान खाननि राधे फिल्मखौ सुशांत सिंह राजपुतनि फेनफोरा बयकट खालामनो खावलायदों। दानिया आबुं रादाब। असम साहित्य सभानि बारग' आफादगिरि, आसामनि गेदेमा थुनलाइगिरि, सावरायथौगिरि, खौरांगिरि आरो समाज सिबियारि हमेन बरग'हाइनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बर' रायग्रा जथुमा। 14 मे शुक्रबारखालि मोनसे मेसेजनि गेजेरजों बर' रायग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारिया हमेन बरग'हाइनि रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबदों। मख'नो गोनांदि आसामनि गेदेमा थुनलाइगिरि हमेन बरग'हाइआ 12 मे बुधबारखालि 89 बोसोर बैसोआव JNRC हस्पिटालाव जोबथा हां नागारदों। आथिखाल आसामनि नखर बिफाना बिटिआरनि दरब्रै जिल्लाखौ लाफानानै रायजोनि माखासे जिल्लानि एसपिफोरखौ सोलाय सोल' खालामदों आरो गोदानै पस्टिं खालामदों। रायजोनि नखर बिफाना 14 मे शुक्रबारखालि गांसे नटिफिकेशन जारि खालामना बे बिथोनखौ होदों। बिथोन बादियै धुबुरीनि एसपि आनन्द मिश्रखौ नगावआव ट्रेन्सफार खालामबाय। क'क्राझारनि एसपि राकेश रशनखौ शिबसागराव ट्रेन्सफार खालामबाय। जरहाटनि गोदान एसपि जागोन अंकुर जैनआ चिरांनि एसपि महरै लाबोबाय IPS गौरब उपाध्यायखौ। क'क्राझारनि एसपि महरै सोलायबाय डिब्रुगड़नि एसपि बिजय कुमारखौ। हाइलाकान्दियाव रमनदीप कौरआ गोदान एसपि जागोन। बरपेटानि एसपि रबिन कुमारखौ गलाघाटआव ट्रेन्सफार खालामबाय। काछारनि एसपि BL मीनाखौ एन्टि कराप्सन एसपि थिसनबाय। गलाघाटनि एसपि पुष्पराज सिंहखौ कार्बि आंलंआव सोलायबाय। नगावनिफ्राय गौरव अभिजित दिलीपखौ धुबुरीनि एसपि थिसनबाय। माजुलिनि एसपि एन अपर्णाखौ मरिगावआव लांबाय। गुवाहाटीनि क्राइम ब्रान्चनि DCP बरुण पुरकायस्थखौ हजायाव सोलायबाय। डिब्रुगड़नि एसपि महरै थिसनबाय चराइदेवनि एस मिश्रखौ। गुवाहाटी इस्ट मण्डलनि DCP महरै थिसनबाय सुत्रज्योति बराखौ। मोहनलाल मीनाखौ गुवाहाटी क्राइम ब्रान्चनि DCP महरै थिसनबाय। सनितपुरनि एसपि मुग्धज्योति महन्तखौ गाहाय मावख'सिम सोलायदों। लखिमपुरनि एसपि महरै सोलायदों वेदांत माधव राजख'वाखौ तिनसुकियानि एसपि महरै सोलायदों। देबजित देउरिखौ माजुलिनि एसपि महरै थिसनदों। गौतम बराखौ मानवेन्द्र देउरिखौ काहिलिपारानि जिथि पुलिस कामान्डार थिसनदों। बिश्वनाथनि एसपि राजेन सिंहखौ बाक्सानि एसपि महरै थिसनदों। चिरांनि एसपि सुधाकर सिंहखौ चराइदेवनि एसपि महरै सोलायदों। माजुलिनिफ्राय लंनिन तेरांखौ गुवाहाटीनि AIGP महरै सोलायदों। बङाइगावनि एसपि महरै थिसनदों सफ्रनिल देकाखौ। बङाइगावनि सुबोध सनवालखौ एसपि महरै खोला सालमारिसिम सोलायदों। जरहाटनि एसपि मृणाल तालुकदारखौ स्निथि APBN सिम सोलायदों। शिबसागरनि एसपि अमिताभ सिन्हाखौ बरपेटासिम सोलायदों। बाक्सानि हिरण्य बर्मनखौ उदालगुरिनि एसपि महरै थिसनदों। दरंनि एसपि महरै थिसनदों गाहाय मावख'आव थानाय सुशांत बिश्व शर्माखौ। उदालगुरिनि एसपि रिपुल दासखौ बिश्वनाथनि एसपि महरै सोलायदों। हामरेननि
एसपी महरै थिसनदों अजा गोरान बसुमतारीखौ। मरिगावनि एसपि नन्द सिंहखौ गाहाय मावखुलिसिम सोलायदों। हाइलाकान्दिनि एसपि पयेन्द्र कुमार नाथखौ नलबारिनि एसपि महरै थिसनदों। सोरखारजों गोजोन सावरायनायनि हेंथा परेश बरुवा दैदेननाय आल्फा उदांआ हाथियार दोनथ'बाय एबा दावहा दोनथ'बाय। फैबाय थानाय दानथामनि थाखाय हाथियार दोनथ'बाय आल्फा उदांआ। आथिखालनि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव गाग्लोबनाय थासारिखौ नोजोर होना फैबाय थानाय दानथामनि थाखाय आल्फा उदांआ हाथियार दोनथ'बाय। आल्फा उदांनि गाहाय दैदेनगिरि परेश बरुवाया गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों हाथियार दोनथ'नायनि बागै फोसावदों। दिनैनिफ्राय फैबाय थानाय दानथामनि थाखाय गोहोम गोग्लैबाय आल्फा उदांनि हाथियार दोनथ'नाया। दुलाराय भारत हादराव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुंनि बिबाङा बांबोबाय थानायजों लोगोसेनो आथिखाल आसामावबो कर'ना भाइरास गाग्लोबनायजों गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय। बाक्सा जिल्लायावबो कभिड-19 सानफ्रोमबो बांगासिनो दं आरो गिथावना महर लादों। थांनाय 24 घन्टानि गेजेरावनो सानसेयाव सा 66 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों आरो सा 3 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै मावख'आरि सुलुङाव फोरमायदों। बाक्सा जिल्ला देहा फाहामथाय बिफाना फोरमायथिनाय बादिब्ला दासिम सा 788 सुबुङानो कभिड-19 जों गाग्लोबजाबाय आरो जिल्लानि गेजेराव सानसेयावनो सा 3 सुबुङा जिउ खहा जादों। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव नाग्रिजुलिनि सत बाहादुर थापा, गपाल दास आरो जालानि अनन्त कलिता होननानै सिनायथि होदों। कर'ना भाइरास बांबोबाय थानायखौ नायोब्ला रायजो राजा बयबो सुबुंफोरा सांग्रांथि जानायनि गोनांथि दंसै। बेनिखायनो गोनांथि जानाय समावल' मास्क गाननानै बायजोआव ओंखारनाया गाहाम आरो सोरखारा थिनानै होनाय नेमखान्थिखौ मानिनानै ससियेल डिस्टेन्स एबा सुबुं जानथायखौ लाखिनो नांगौ। दासिमाव सा 240 सुबुंखौ डिस्चार्ज खालामनाय आरो गासै सा 11 सुबुङा कर'ना भाइरासजों थैनांबाय। दासिमाव सा 537 सुबुङा कभिड-19 एक्टिभ महरै गाग्लोबजानानै दङ आरो बिसोरखौ जोथोन लागासिनो दङ होननानै फोरमायथिदों। 2001 मायथाइयाव आसाम सोरखारनि रायजिक आदर्श फोरोंगिरि बान्था मोननो हानाय दैखंखोलारि बर'फोरनि गेजेराव सासे राफोद दैदेनगिरि, मेलेमजिबि फोरोंगिरि, थुनलाइगिरि, दिथागिरि, राजखान्थिगिरि, समाज सिबियारि देबेन कछारिया मैया बेलासि 2:30 रिंगायाव बे बुहुमखौ नागारनानै रुंसारि जालांबाय। गेदेमा दैदेनगिरिनि जोनोमा इं 1940 मायथाइनि 7 नबेम्बर खालि माजपारा गामियाव जादोंमोन। गामिनि गुदि फरायसालियाव गुदि फरायसालिनि सोलोंथाइखौ जागायजेननानै उनाव 1969 मायथाइयाव गवालपारा फरायसालिमानिफ्राय BA आनजादखौ उथ्रिसारनो हायो। 1968 मायथाइनिफ्राय 1971 मायथाइसिम गस्थुवा गेजेर फरायसालिनि गायसनगिरि गाहाय फोरोंगिरि महरै खामानि मावो। 1973 मायथाइनिफ्राय 2000 मायथाइसिम आमजंगा गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महरै खामानि मावो आरो जेब्ला 2001 मायथाइयाव आमजंगा गेजेर फरायसालि आरो आमजंगा गोजौ फरायसालिखौ दाजाबनानै आमजंगा गोजौ फरायसालि खालामनाय जायो, बे समनिफ्रायनो बैसोगोरासिन लोगो फोरोंगिरि महरै खामानि मावनानै 31 मार्च 2002 खालारखालि आजिरा लायो। गेदेमा बिथाङा फोरोंगिरि महरै खामानि मावनायनि अनगायैबो गवालपारा जिल्ला बर' बादल, गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, गवालपारा जिल्ला माध्यमिक फोरोंगिरि आफादफोरनि आफादगिरिनि गिलिर बिबानफोरखौबो बानबोनायनि अनगायैबो गोबां समाजारि आरो माहारियारि आफादफोरनि गिलिर बिबानफोरखौ बानबोदोंमोन। इं 2006 मायथाइनिफ्राय 2010 मायथाइसिम बिथाङा राभा हासं अट'नमास काउन्सिलनि सरकारजों सायख'जानाय मावफुं सोद्रोमा महरै खामानि मावदोंमोन। बिथां गेदेमा रुंसारि देबेन कछारिनि जिउ गोमालांनायाव बर' थुनलाइ आफाद, गवालपारा जिल्लानि बर' माहारियारि आफादफोरजों लोगोसे गोबां समाजारि आफादफोराबो दुखु मोननाय फोरमायदों। दुधनैनिफ्राय निउ बिउर बुद्धदेब खाख्लारिनि रिपर्ट। तिनसुकिया जिल्लानि दिबगयाव गोहोगोरा ग्रेनेड बेरफ्रुनायाव जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया सा 2 सिम बांबाय। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि समावनो जानाय बे ग्रेनेड बेरफ्रुनाय जाथायखौ मिरु नखर मन्त्रि अमित शाहयाबो खौरां लाहरदों। गिबि समाव ग्रेनेड बेरफ्रुहोनाय जाथायजों आल्फा उदांनि आखाइ थानो हागौ होनना सन्देह खालामनाय जादोंमोन। नाथाय बे जाथायाव आल्फा उदांआ लोब्बा गैया होनना गांसे प्रेस बिबुंसार फोसावनानै रोखा खालामदों।
मख'नो गोनांदि तिनसुकिया जिल्लानि दिगबय थिंराय बाजाराव शुक्रबारखालि सानजौफुआव सिनाय मोनै दुथांफोरा ग्रेनेड खुबैना गाग्लोबदों। मख'नो गोनांदि तिनसुकिया जिल्लानि दिगबय थिंराय बाजाराव शुक्रबारखालि सानजौफुआव सिनाय मोनै दुथांफोरा ग्रेनेड खुबैना गाग्लोबदों। बे जाथायाव सासे सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन साथामखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो सासेया देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। बे जाथायाव जिउ गोमानाय सानै सुबुंखौ सन्दीप सिंह 25 बोसोर आरो सुरजीत तालुकदार 22 बोसोर होननानै सिनायथि होदों। जखम जानाय गुबुन सानैखौ मनजित दास 19 बोसोर आरो धनश्याम अगरवाला 32 बोसोर होननानै बुंदों। मख'नो गोनांदि दिगबयआव ग्रेनेड हामला खालामनाय जाथायखौ गोख्रों नायबिजिरनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामनि डिजिपि भास्कर जयति महन्तखौ बिथोन होदों आरो बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुंनि नखरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइ फोसावदों। गिबि मन्थ्रिया इजराइल आरो फिलिस्तिननि हामासनि गेजेराव दावहा जानायाव मुलुगनि मुस्लिम हादरफोरा खौसे जानानै इजराइलनि सायाव गाज्रि नोजोर गोग्लैदों। सौदी आरबआ दावहाखौ नोजोर होनानै रबिबारखालि अर्गेनाइजेशन अफ इस्लामिक काउन्ट्रि (OIC) नि मोनसे गोनांथार मेल लिंथुमदों। आथिखालाव इस्लामिक हादरफोरनि गौथुम आफाद (OIC) आव गासै मुलुगनि 57 हादरफोरा सोद्रोमा जानानै दङ। इजराइल आरो फिलिस्तिन हामासनि गेजेराव रकेट मिसाइल आरिजों दावहा नांनायनि गेजेराव सौदी आरबनि हांख्रायनायाव OIC आ बे मेलखौ लिंथुमदों। बे मेलाव OIC नि हादरफोरनि बायजोआरि मन्थ्रिफोरा बाहागो लागोन। बे खाबुआवनो आमेरिकाया इजराइलआव गावनि थान्दै दैथायहरनो थांखि लादों। आमेरिकानि हादोरगिरि जो बाइडेनआ बुंदों दि आमेरिका सौदी आरब आरो इजिप्टजों मोजां सोमोन्दोआव दङ। बेखायनो जेंनानि थासारिखौ बाङाइ खालामनायनि राहा दिहुननो नाजागोन। अदेबानि बेवहाय बेसेबां जाफुङो बेखौ उननि समावसो गेबेङै मिथिनो हासिगोन। मख'नो गोनांदि फिलिस्तिननि हामास थिउरिया हानजाया इजराइलनि सायाव जिरायनाय गैयाजासे गासै मोन 400 रकेटजों गाग्लोबदोंमोन। नाथाय इजराइलनि आर्मिया बेखौ बांसिनैनो बारावनो एबा गोजौआवनो डिफ्यूज खालामनो हादोंमोन। अब्लाबो नाथाय माखासे इजराइलनि नोगोरारिफोरा जिउ गोमादोंमोन। बेनिनो खिथेर होखारनो थाखाय इजराइलनि फायखिफोरा मिसाइलजों गाग्लोबनानै हामासनि मावख' बिल्डिंखौ थेर-बेथेर खालामदोंमोन। जाहोनाव गोबां फिलिपिननि नोगोरारिफोरा हालाय-हाफाय जानांदोंमोन आरो गोबांआनो थैनांदोंमोन। सोनाब बेंगलनि रायजो सोरखारा दिनै थामहिनबा सनिबारखालि कर'ना महामारिनि गाग्लोबनाया गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिन जानायखौ नोजोर होनानै रायजोआव 16 मेनिफ्राय 30 मेसिम आबुं लकडाउन फोसावबाय। बे लकडाउनआ गाबोन रबिबार फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मावफुंजागोन। मख'नो गोनांदि रायजोनि सावस्रि बिफानआ फोरमायथिदों दि सोनाब बेंगलाव मैया सनिबारखालि सानसेयावनो गोदानै सा 20,846 केस मोननायजों दायो गासै सा 10,94,802 जाहैबाय। चाइनानि मोनसे ताइवान-1 स्पेसक्राफ्टआ दिनै थामहिनबा सनिबारखालि मंगल ग्रहनि खोलाहा इथिय'पिया हायेननि बिखुङाव आबुं रोखोमै बाहायनानै मंगल ग्रहआव चाइनानि गिबि खेब आगान होननानै निउज एजेन्सि केंजुआया फोरमायदों। बे क्राफ्टआ गावनि लामा एबा अरबिटखौ शुक्रबारखालि 1700 GMT नि समाव नागारो। बे लेन्डिंनि मडिउलआ गावनि अरबिटनिफ्राय 3 घन्टानि उनाव बाहोयो आरो मार्टिन बारमण्डलाव हाबहैयो होननानै चाइनानि स्पेस निउजआ फोरमायदों। बे सलार पावार र'वारनि मुंखौ जडुं मुं होदों, जाय चाइनिज माहारिनि सासे अरनि मोदायनि नेरसोनखौ लानानै मुं होदों। मुंख'नो गोनांदि बे जडुं र'वारआव मोन 6 बिगियानारि आइजेंजों लोगोसे हाई रेजोल्यूशन अफोग्राफी केमेराबो दंफायो। दायो बे जडुं र'वारआ मंगल ग्रहनि बिखुंनि हा आरो बारमण्डलखौ नायबिजिरनायजों लोगोसे गोदोनि जिउआरिफोरखौ लाफानानै ग्रहनि जायखिजाया बिखुङाव थादेरसा दै बायदिनि नायबिजिरगोन। हादोरनि जाखांफुनाय खमलायगिरि सागर धनखरखौ बुथारनायनि बिथिङाव मैखोम दायनिगिरि अलिम्पियान सुशील कुमार आरो बिथांनि सानैसो लोगोफोरा दासिमबो दिल्ली पुलिसनि आखाइनिफ्राय उदां। दिल्ली पुलिस सेल आरो दिल्ली पुलिस क्राइम ब्रान्चनि अनगायै सा-सोनाब जिल्लानि पुलिसआबो सुशील कुमार थानाय थंखौ संदानगासिनो। दिल्ली पुलिस राजथावनिनि अनगायै
हारियाना आरो उत्तराखंडआवबो संदाननाया सोलिगासिनो, नाथाय बे 12 साननि उनावबो सुशील कुमारनि थंखौ मोननो हायाखै। बबेखानि दिल्ली पुलिसआ थांनाय सानफोराव सुशील कुमारनि खाथि सोमोन्दो थानाय भुरा खमलायगिरिखौ सुशीलनि सायाव बायदि बाथ्रा सोंबाय, जायनि जोहै पुलिसआ खायफा गोनांथार खौरांफोरखौ मिथिनानै मोननो हादोंमोन, जायनि जोहै सुशील कुमारआ बांसिन अलखदाव गोग्लैसिननो हागौ। बलिउड एक्टर बिग बी मुङै मिथिजानाय अमिताभ बच्चनआ हादोरनि कर'ना महामारिजों नांनो थाखाय पलेन्डनिफ्राय 50 अक्सिजेन कनसेन्ट्रेटर लाबोदों। बेनिनो बीएमसी थामहिनबा बृहन्मुम्बाइ मिउनिसिपाल करप'रेसननो गं 10 भलन्टियार होयो। बिथाङा बे खौरांखौ गावनि ब्लगनि जोहै फोरमायदों। बिग बी बिथाङा मिन्थिहोबावनाय बादिब्ला, बे 50 अक्सिजेन कनसेन्ट्रेटरआ दिनैनि सानाव हादोराव मोनफैनो गोनां। बेनि अनगायैबो बिग बी बिथाङा फैबाय थानाय समाव 10 लिटार कनसेन्ट्रेटर बाहायबावगोन। 13 आव ओंखारनाय राधे इउर मस्ट वान्टेड 5 फिल्मनि सानसेनि अभारसिज खामायनाया फैबाय। मिथिनानै मोननाय बादिब्ला, खायफा जायगायाव फिल्मआ मोजां फालांगि खालामनो हायाखै। बलिउडनि हांगामानि मोनसे रिपर्टनि बादिब्ला, दासिम अस्ट्रेलियायाव राधे फिल्मआ 35,77,000 रांनि फालांगि खालामनो हादों। बिदिनो निउजिलेन्डआव 5,89,000 रांनि फालांगि खालामनो हादों। मिथिनानै मोननाय बादिब्ला, फिल्मआ ओंखारनायनि दसे उनावनो ससियेल मिडियायाव लिक जादों होनना फोरमायदों। बेराफारसेथिं सुशांत सिंह राजपुतनि फेन्सफोरा सलमान खाननि राधे फिल्मखौ बेन खालामनो थाखाय खावलायदों। दायो गोबां सुशांतनि फेन्सफोरा टुइटारनि जोहै राधे इउर मस्ट वान्टेड 5 फिल्मखौ बयकट खालामनो खावलायगासिनो। बबेखानि, गोबां इउजारफोरा सुशांत सिंहनि केसनिफ्रायनो बलिउडनि सायाव गोबां दुखु आरो रागा जोंनानै दंखायो। बेवहाय सलमान खाननि मुङाबो दङ। बेनि थाखायनो सलमान खाननि राधे फिल्मखौ सुशांतनि फेन्सफोरा बयकट खालामजानो लुबैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।